स्निथि रंजालि बैसागु गेवलां फालिथाय कुसुगाव दखरानि मैया सेन्ट्रेलि बे हाबाफारिखौ खालामबाय क'क्राझाराव आरो दिनै कुसुगाव दखरानिखौ लानानै गेवलां रंजालि बैसागु फालिदों। दा आं सानो बे जोंनि मोनसे फोरबो बर'फोरनि नागारहायै गोदोनिफ्राय आबै आबौमोना फालिबोनाय आरो बेखौ बोरैबा साबसिन हामसिन जों फालिबावनो हायो बेखौनो नोजोर होनानै कुसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गेवलां रंजालि बैसागु फालिथाय फालिदों। दा आं बयनिसिमबो जिउआव बेखौनो बुंनो सानो बे गोदान बोसोरजों बयनिबो जिउआव माने मोजां मोनसे जिउ बयबो जिउ मोजां खांनो हाथों, बयनिबो जिउआव जाहाथे खैफोद आफोद दाफैथों, समाज बेबस्था थिग जाथों, जों अनलायलायथों आरो जोंनि गेजेराव खुनु गाज्रि थासारि दाफैथों, जिखियानो जाया मानो जे जोंनि ओनसोलाव मोजां जायो आं बेखौ खावलायो। गिबियावनो बिटिआरनि गासै सुबुंफोरजों लोगोसे आसामनि सुबुंफोरनो रंजालि बैसागु बोसोर गोदाननि बयनिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आंनि अननाय खुलुमनाय मोजां मोननायखौ जासिहरग्रोबाय। मिजिंथिदों बे बोसोर गोदाना दुलाराय बर' माहारिजों लोगोसे बयनिबो न'खर जिउ खुंनायावहाय गोजोन अनज्लायनाय खौसेथिनि गेजेरजों जे मोजाङै दैदेनलांनो हाथों बेखौ गिबियावनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। दिनै कुसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बायदि स्निथि गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों नैबे रायखुंबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जादों आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै आं खोब जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेखौनो आङो बुंनो सानदों जे रंजालि बैसागु फोरबोआ बर'नि मोनसे माहारियारि बियो फोरबो। गोदो गोदाय आजै आजौ समनिफ्रायनो बर'फोरा बे फोरबोखौ फालिबोबाय थानाय जादों आरो सम आरो थासारिखौ नोजोर बोनानै दिनै बर'फोरा 7 सान बैसागनि सैत्र दाननि संक्रान्ति जोबथा साननिफ्राय जागायनानै 7 सानसिम बेखौहाय फालिबोबाय थानाय जादों। दा आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे बे फोरबोखौ जोंनि गासै बर' माहारिनि सुबुंफोरा जे जोंनि जे बर'फोरनि जे माखासे दोरोङारि दामजु जेरै खाम, जथा, सिफुं, थरखा बेजोंहाय जेन' मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों दोरोङारिखौ हमथानानै जोङो रंजालि बैसागुखौ साफ्रोमबो बर' सुबुङा गाजा गोमजायै फालियो। आं बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा मोनसे थांखि लादों जे जोङो 7 सान जे जोंनि सेन्ट्रेलनिफ्राय लानानै जिल्ला दखरा दालाइसा आफादसिम जे जोंनि बर'नि जे आंगो गामसा आर'नाइ जोङो 7 सानाव बेबायदि ड्रेस गाननानैहाय जोङो बैसागु फोरबोखौ फालिगोन। मैया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि हेफाजाबै क'क्राझार नोगोराव थानाय हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौहाय खुंफुंलांबाय आरो दायो बेबायदिनो जिल्ला दखरा आरो दालाइसा आफादाव फालिबाय थानाय जादों। दा बियो खोब मोजाङै मेहेरगोनाङै आब्रुथिनि गेजेरजों फालिलांनो हाथों बेखौनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।